बरायफिनलायबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा मोजां मोनो नैबे आपडेट्सखौ लालांनो हागोन तो इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैदों जोबोद मोजां खौरां आगे पिछे लाबोबाय थाखानाय आपडेट्स आरोना तो जोंहा समा जानानै फैलायबाय निश्चय बयबो मिथिनो मोनखाबाय जानांगौ ना तो जेरावनाखि रोजा रोजा आइजोफोराहाय बेबायदि रां मोननो थांगासिनो दङ तो जोङो बयबो मिथिनो मोनखादों आरो मामाया एक्जेक्टलि बेबायदिनो टाइम टेबल गासैखौबो फोसावजोबनानै होखाबाय आरोना तो गोबाङानो गोबां प्लेनिं खालामदों जानांगौ निश्चय ना तो रांखौ मोननो थांगासिनो आरो खैथायाव मोनगोन मामाया अलरेडि डिक्लेयार खालामनानै होखाबाय तो 9,000 रांखौ फाइनेलि मोननो थांगासिनो आरो गेजेराव मात्र साननैल'सै ना 10 तारिख जानाय लोगो लोगो फुंनि 11 रिंगायाव राङा एकाउन्टआव क्रेडिट जानो थांगासिनो दं जोबोद मोजां खौरां तो नोंथांमोना लानो थाखाय रेडि जादो जोङो मिथिनो मोनदों तो जायफोरा दाखालि बावै खनसे सिगाङाव जितु मोनलांदोंमोन बे समावहाय 1250 थाखा मोनैफोराबो आरो एप्लाइ खालामफिननाया कागज पाति जमा होफिननाया तो मोननायनि गोबांथार चान्स दङ तो बयनावबो जायफोरना गोरोन्थिफोर जानानै दंबा कागज पातिफोरा एसे माने गोरोन्थिफोर जानानै दङब्ला तो निश्चय बयनावबो बेबायदि कलफोर फैखादों जानांगौ ना तो फनफोर अफिसनिफ्रायबाबो कल खालामदों जानांगौ तो जायफोरना माने अलरेडि भेरिफिकेशना कमप्लिट जाबाय तो बयबो मोनगोन दाखालि 1250 थाखाखौ मोनैफोराबो मोननायनि गोबांथार चान्स दङ आरोना तो नेनानै थादो रायजोफोर जोबोद मोजां खौरां गोलाव खालामला आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होलांनि मामाया मा फोसावलांनाय तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय 10 मार्च रातिपुवा 11 बजात 10 मार्च रातिपुवा 11 बजात আমি 39,70,000 অৰুণোদয় হিতাধিকাৰী 9,000 টকা হস্তান্তৰ কৰাৰ সিদ্ধান্ত লৈছো।